हाय लोगोफोर बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसे बरायहरफिननाय थालायबाय। ओमफ्राय नै दा जोङो माबायाव बेलेगाव थांनो नागिरबाय आरोना, ओमफ्राय आइमोनहानाव आलासि जानो, ओमफ्राय दा थांगासिनो आरोना। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर। ओमफ्राय नै जाय बे खालामनि आं नै लोगोफोर, जोंनिया माबा जुमना दालां, बियो जुमना दालां बिजाय हा बुकुलिया जुमना दालां। दैफोरा राननानै दङ दा। बेबायदि गारि फैदों जाय थावसोनो हाबबाय सासेया इजे गारियाव थाव गैया नालाय थावसो थांसै होनबा थाव सोखांनानै ओमफ्राय डाइरेक्ट थांसै आरोना न'सिम, जेरावबो हाबला। थाव सोखांबाथाय दा लांहिनाव एसे हाबनांगोन, मेथाइ लानांगोन नालाय गथ'फोरनो। थांसै आं थाव सोगासिनो मबाइलाव नायो। थांसै होनबा लोगोफोर। बिउसि बेहाय बिउसि बुकुलिया एसे थाबबाय, ओमफ्राय दा बिजाय थांगोन बिथिंजाय लांहिन। साहा लोंसै बांबा हमनानै जाहरबावबाय बियो खोबलिना बेसेबां जाखोथाय? ओइ नों जागोन ना जायाखै? जायाखै बियो। होमबा होनांला बेनो होनांला। नानि मा जादों नोङो? मा जादों? मा जादों? नै लोगोफोर, बियो जाहानि दाखालि सोंनाया बे जाहानि माबा आरोना आब'नि फिसाजोसो। जाहानि नामा होननानै सोंदोंमोन आरोना, ओमफ्राय बियो दा माबासो जाहानि आब' गेदेरनि फिसाजोसो। राजा नङा बे रानिसो बाबु बायदि नुयो। ओमफ्राय ना मिस्टि जादों, दर' रिरिं जालायबाय आखाइयाव। जाहानि आब'नि फिसाजो साहा लोंसै, ओमफ्राय नायोनो हनै बेलाय दा नाय दै होनबा नोंखौ नुसिगोन दाहाय दै ओमफ्राय बाबायाबो नायथों, ओमफ्राय माखौ जादों होनथों, ओमफ्राय माखौ जादों बियो होननानै बुंथों। दे देखायलाय मिस्टिखौ, आखाइखौ। बाबाया जानो होआना बिदि, बाबा थाबा बिदि जानानै देखायनांगोन ना। बाबाया रायथों नायनानै। साहा लोंसै होनबा ओंखाम जानोसै ओंखाम जानोसै ओंखाम जानानै ओमफ्राय जोंहा न'आव थांफिनसै आरो, आलासि जानो फैदोंमोन नालाय आइमोनहानाव। थांसै जाखांनानै
ai mình làm bài thằng chứ mà Pi lại Pi na nó. nó thằng chứ mà bài thằng Pi cứ nó gần là đi nó đã. deh hendak deh mar henum le deh hendak deh deh rally deh jana deh aru deh musa nanti kado deh le deh musa deh ngayu musa naik biji sih nah kacang musa kau dah ini boy ori boy kacang musa boy dani bima dia ai dia dani mana dia musa bau dah sih ang thangni store ni dia nu musa deh janji semulai deh mari mulai gana ompray đây sampai tansi ban bang dari yuk baik singgah mana tansi ban sampai tani jangan नै बै जायबो माने मानसिफोर दंमोन आरोना बैथिंजायनि बै बालाबारिथिं ओमफ्राय मालाय बयबो सेलफि लागासिनो बिसोरखौनो नुनानै आंबो ओंखारबोबाय आरोना बिथिंजाय आंबो एसे भिडिअ लास्रानोसै होननानै ओंखारबोबाय आंबो ओमफ्राय लाबाय ओमफ्राय बैथिंजाय थांलाय फैलाय खालामबाय थायो ओमफ्राय दिनै बेयाव फैथारबाय आरोना आंबो एसे फटक लानोसै होननानै नै ओंखारबोबाय आं दा Sumna dalangni दैखौ नायफैबाय जों एसे नायलांनोसै आरोना गाइस नायदो नोंसोरबो आंजों लोगोसे ओइलाय दैजोबो जा दालां ओरैनो नै गारि खारगासिनो ओमफ्राय नै जाय बेबायदि आरोना थक थक दङ जा गाखोलांग्रा बिराद मोजां आरो ओमफ्राय बैथिंजाय दैजोब नै बेरायफैबाय जों एसे इहाय नायदो लोगोफोर माबायदि नुदों कमेन्ट हरबानो जाबाय मोजां ना लोगोफोर नै एकदम दालां आरोना जेरै बिदिनो थक थक दङ बे गाखोलांगोन ओमफ्राय बिदिनो ओंखारबोयो आरोना बिदिनो आंबो गाखोलांसै दा थांसै न'आव थांबाय थानोसै ओमफ्राय दा दसे दिनैसो फार्स्ट आंबो बिदि नायफैनाया ओमफ्राय माने दालांसिमथ' थांलाय फैलाय खालामबाय थायो आरोना ओमफ्राय बिथिंजाय माबायामोन आरो फैफेरामोन नायलांबाय थादो बेबायदि सुलायनाय जाबायहां नायै दा न'आव थांसै ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै होदो आरो कमेन्ट खालामनो दाबाव माबायदि आंनि दिनैनि भिडिअ मारै जाखो माबा मोजां नुदोंबा मोजां नुदों होनबानो जाबाय आरोना गाइस टाटा बाय बाय